हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो डिजिटल आपडेट इउट्यूब चेनेलाव इउट्यूब फेमिलि मेम्बार्स नोंथांमोनखौ गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स लानानै फैलायबाय दा नोंथांमोननि गोजोनथाव रादाब लोगोफोर आइजोफोरनि दा अरुणोदय 3.0 नि राङारि अनसुंथाइ नोंथांमोना 9,000 रांखौहाय नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दं आरो माला मोनगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिन्थिखाबाय लोगोफोर 10 मार्चआवहाय मोनगोन दे लोगोफोर नोंथांमोना 9,000 नोंथांमोना मोनगोन दे लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय माखासे खामानिखौ मावना लाबानो जाबाय दा गोदान गोजाम बेवहाय गासैबो मोनगोन लोगोफोर रावबो थालाङा दा जोंहा इलेक्शननि एमएलए इलेक्शननि खाथि सफैगासिनो दं नालाय नोंथांमोननो गोदान गोजाम गासैखौबो सोजोबनो हागौ दा बेवहाय जोंहा गोदान बाजेट फैबाय दे लोगोफोर दा गोदान बाजेट ओंखारना फैबाय जोंहा गोदान बाजेट जाबाय दा जोंहा दा फाइनाल नोंथांमोननि अरुणोदय 3.0 नि रांखौहाय जों आसामनि सीएम बिथाङाहाय आसामनिसो नालाय बे लोगोफोर स्किमाहाय जोंहा आसामनि सीएम बिथाङाहाय सोनानै हरसिगोन लोगोफोर आइजोफोरनो एकाउन्टआवहाय राङारि अनसुंथाइखौ दा नोंथांमोना 9,000 रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना रांखौ मोननायनि सिगां नोंथांमोना 9,000 रांखौ नोंथांमोना 10 मार्चआव मोननो थांगासिनो दं नालाय दा बेखौ मोननायनि सिगां नोंथांमोना माखासे खामानि मावनांगोन दा बे जाहैबाय नोंथांमोना बे रांखौहाय नोंथांमोननि एकाउन्टआव डीबीटी सिस्टेमनि गेजेरजोंसो सोना हरो नालाय लोगोफोर डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजोंसो दा बेनिखायनो डाइरेक्ट नोंथांमोननि एकाउन्टआव फैसाया आधार कार्डजों जाय आधारजों नोंथांनि बेंक एकाउन्टआ लिंक दं बेयावसो हाबफैनाय जायो दा बेनिखायनो नोंथांनि आधार कार्डआ जुदि बेंक एकाउन्टजों लिंक गैयाब्ला नोंथाङा मोननाय नङा थालांनो हागौ दा बेनिखायनो नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय बेंकआव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय नोंथांमोना लिंक खालामना लायाखैब्ला लिंक गैयाब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआ आधारजोंहाय दा नोंथाङा बेंकआव डकुमेन्ट्स होनानै लिंक खालामनो फैबानो जाबाय अब्लानो नोंथाङा लिंक बानायनो हागोन लोगोफोर आधारजों बेंकजोंहाय दा नोंथांमोनाहाय 1.0 2.0 जायफोरा सिगाङाव मोनबोगासिनो दंमोन बिथांमोनाहाय जायफोरा 3.0 आवहाय एप्लाइ खालामाखै नोंथांमोना मोननाय नङा दै लोगोफोर जायफोरा 1.0 2.0 आव मोनबोग्राफोर मोनबाय थाग्रा जायफोरा 1.0 2.0 आवहाय नोंथांमोना मोनबोगासिनो दंखायोमोन दा नोंथांमोनाहाय जायफोरा 3.0 आवहाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोना मोननो हागोन लोगोफोर बेनिफिसियारि लिस्टआव दङब्ला आरो बिनि उनाव जायफोरा गोदान एप्लाइ खालामबावदोंमोन बिथांमोनाबो बेनिफिसियारि लिस्टआव फैयोब्ला नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर टेनसन खालामनांगौ गोनांथि गैया दा बेवहाय नोंथांमोना सिगांनि बेनिफिसियारियाहाय राङारि अनसुंथाइ अरुणोदयनि रांखौ मोनग्राफोराहाय 37,39,044 जनमोन दा जोंहा गोदानैहाय निउ केन्डिडेट्स बेवहाय एड जाबावबाय दे लोगोफोर प्लास जानानै फैबावबाय दा बेवहाय टटेल बेवहाय 2,33,848 जन जोंहा निउ केन्डिडेट गोदान जोंहा बेनिफिसियारि एडेड जानानै फैबाय दे लोगोफोर दाजाबदेरबाय बेवहाय दा प्लास दाजाबनानै दा 39,70,892 जन आइजोफोरा नोंथांमोना बे अरुणोदय 3.0 नि राङारि अनसुंथाइ मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन टटेल जोंहा बाजेटआ जाबाय लोगोफोरनो 3,645 कौटि रां बाजेट जाखाबाय दे लोगोफोर दा नोंथांमोना साफायाव 9,000 नोंथांमोना मोननो हागोन डीबीटी बेनिफिट ट्रेन्सफारनि गेजेरजों नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट सोनानै हरनाय जागोन दे लोगोफोर बे 9,000 फैसाखौहाय दा बे 9,000 फैसाया नोंथांमोननो आं सिगांनि भिडिअआवबो लाबोखादोंमोन मारै नोंथांमोना 9,000 फैसा मोनगोन बेवहाय नोंथांमोनाहाय जानुवारि दाननिफ्राय लानानै नोंथांमोनाहाय एप्रिल माससिम नोंथांमोना मास मोनब्रै जायो बेनिफ्राय नैबे 3,000 राङाहाय नोंथांमोननि स्पेशल गिफ्ट हिसाबै नोंथांमोननो बैसागुनि स्पेशल गिफ्ट हिसाबै नोंथांमोननो होनो होननानै जोंहा सिम बिथाङा सिगांनिफ्रायनो बुंबोनाय खोथा बे लोगोफोर दा बेनिखायनो प्लास दाजाबदेरनानै जोंहा जयैहाय 9,000 जाहैयो दै लोगोफोर दा नोंथांमोना 9,000 मोनसिगोन दा माला मोनगोन बे जाहैबाय डेटआ जोंहा एनाउन्समेन्ट जाखाबाय दा 10 मार्चआव मोनगोन दे लोगोफोर फैबाय थानाय 10 मार्चआव बारा गोबाव गैला सानब्रै सानबा सम नोंथांमोना धैर्य खालामनानै नेनानै थालायबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोना गासिबो मोनजोबगोन दा बेवहाय नोंथांमोना टेनसन खालामनांगौ गोनांथि गैया नोंथांमोना गोदान गोजाम मोनगोन मानो होनब्ला जोंहा एमएलए इलेक्शन जोंहा आसामनि इलेक्शन जोंहा फैगौ
दङ नालाय लोगोफोर बिनि खोथा दं नालाय दा जोंहा आसामनि सिएम बिथां हिमन्त बिश्व शर्मायाहाय गोदान गोजाम गासिबो बेनिफिसियारिफोरखौहाय सोनानै हरजोबनो हागौ दै लोगोफोर बिनि थाखाय दा बेनो लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननो क्लियारहाय दिनै लानानै फैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना गासिबो बुजिबाय जानो हागौ दा नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान फैजेनदों आरो दासिमबो चेनेलाव जायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना अनलायनानै गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांलायजोबग्रोबानो जाबाय दे लोगोफोर स' आंनिफ्राय नोंथांमोननिसिम बेखौनो गुरैयै फिन खेबसेबाव खावलायहरनाय थाबावबाय लोगोफोर दा लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनबावलायगोन दिनै भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं see you again and take care love you all